थाद फाग्ला मानसिया बिदि जायो फाग्ला आदा केन्द्रा मानो फैलाबायखो नोंलाय आंनो थांनो नागिरखादोंमोन न'आव थाबाय थानो बानानै फैदोंलां नोंनाव खागजा मोनफैबायमोनलै आदा केन्द्रा नै मोजां दोनखा दाखो माखा हाबाब एथ' थाब सफैबायबो माथो सप्तासे लागोन लाया आदा बिदि ओमफ्राय गासिबो अकेखा दा फंबाय गासिबो अके आदा टेनसन लानांगौनि बाथ्रा गैया नै फंबाय बायसान्स जुदि आंना हिन्जावा खारबाय बायोब्ला माबायदि क्लेम खालामनांगौब्रा थै जाम्बा माबायदि क्लेम खालामनांगौ बेखौलाय मानो नांगौ नोंलाय दानो हिन्जावानो खारथ'वाखै हिन्जावा खारग्रोथोंना बिनि उनाव खिथागोन आं माबायदि क्लेम खालामनांगौ माबायदि खालामनाङा मिथिखानानै थाबा मोजां जायो आरोखि दालाय मानि सिन्थाबो इन्सुरेन्स जाखाबाय देनांफोर खारबाय बायोब्ला माबा मोनसे जाया बियो नङा होमबा माथो माबा मोनसे माने जेबो टेनसन गैखाया इन्सुर जाखाबाय जेला गासिबो अके हिन्जाव खारनाय माने गोदान मोनफिननाय जा फाग्ला ने बिराद मोजां खामानिखौ बासिनानै लादोंलै नों ओमफ्राय फंबाय नै मोनसे खोथाखौ बुजियाखैल' आरो मा गोदान खोथा बुजिजालायखोब्रा आदा गेन्द्रा नोंनाबाथाय खालि माबा बाथ्रा बुजियैयानो जोबा बुजियाखै माने ओइबारनि खोथाया एसे जुदालै जायला फंबाय दामानि ससियेल मिडियाफ्राव नायलाय नों माबा खायसे खायसे हिन्जावफ्रा गथ' गारलाय फिसाय गारलाय गारनानै खारगासिनो दस्रा हौवाफोरजोंसो गोदाव सोराव जालागासिनो बेबो जोंनि बर' हारिनिल'ब्रा गुबुन जाथिखौ नुवाथ' बिदि खारनाय फाग्लासो मा जाहोनाव बिदि जालागासिनो दंब्रा दायानोथ' सोरनि खारजाग्रानि जाखो ना खारग्रानि जाखो हमनोनो हायाखिसै फाग्लासो नों एसे थाल लादोलै जायला फंबाय नोंसो बिदि खामानिखौ थाल लालाबायनो हायो हानायखौथ' बाद हो आदा गेन्द्रा आं बिदिखौ एडभान्स बुजिजोबना थाखायो जा फाग्ला खामाथो बिलाय मिथिजोबग्रोबावो आरो नों मिथियाबा बिदियाबो जात थायो आरोखि आदा गेन्द्रा बे खारग्राया खारग्रा एक्सट्रा जातखा बेसोरखौ हाजार बुजाय हाजार दम हो अब्लाबो बिसोर लाखाया आरो बिसोर खारग्रा नालाय खारग्रा जातखा जेरै बेफोरनि नामखौ थास' गोसोम जात होनना बुंजायो आरो बिदिसो आरो फंबाय बुजिबाय आंबो मोजां बुजिबाय नों बुंनायखौ ओमफ्राय नै फंबाय माखासे हिन्जावफोरा जे हाजार होखार खारनो जे नागिरा ओमफ्राय बेबायदियालाय मा जात जालायखो फंबाय बिदिया आलदा जातनि हिन्जावफोरलाय आदा थास'आ मोनसे जातनिल' थायाना अनेक रोखोमनि जात थायो थिग बिदि आरो दिनैसो बुजिबायलां फंबाय जायला हिन्जावफोरा बिदि जात थालायो आरो ओमफ्राय नै फंबाय आंना हिन्जावा मा जातआव गोलैयोब्रा नै आदा गेन्द्रा बे मोनसे मुस्किल कुइसन जालायबायना नोंनि हिन्जावाबा मा जातआव गोलैयो आं मारै मोनथिलायखो नोंसो मोनथिसिगोन बेखौ आंनिथ' हिन्जाव नङाना नोंनि हिन्जावनि आखलजों बुजाबना नायदो मा जातआव गोलैयो बाद होदो बेफोरखौ सोरबा खोनाबा उसुबिदा जागोन दालाय नङाबा ओइ थांसै खोमालै नों अबावबा थांबा थांदो आं ओरै थांसै आं दे आं ओरै थांसै होनबा मोजाङै दोनहैसै आं मोजां बाक्सायावसो जोबनानै दोनहैखायो टेनसन गैला जाखाबाय हिन्जाव खारनाय माने गोदान मोननाय हैस गरमथारलै बेयावनो दसे थाद'नोसैलां सायहायाव गारिबो बायनो हाया नालायब्रा गंसे बायदोंमोन फाइनान्सआव फैसा हरनो हायैनि बोजाबाय मा खालामनो उफाय गैया जा जाम्बा खालै बे गेन्द्रायाबो दुनियानि बुरबकआवनो दं दाबो सोर खिथाया हिन्जावनि इन्सुरेन्स जाबायबायो होननानै बहा नुफेरखो बेलाय जाम्बानो थोस दा बायदियाव हिन्जावा बोरैबा खारमारबायोबा बेना आंखौसो खम डिस्टार्ब खालामबाय थागोनलै बे हिन्जाव गोदान मोनफिनो होननानै आंबो इन्सुरेन्स जायैखौनो जायो होनना लाफ्लांबायब्रा खारबाय बायोबाथ' खम जारला जासिगोनलै बे आंहासो हिन्जावा खारैनि गावखौनो बायदिसिना एरना खिथाहैनांसिगोनलै हिन्जावनि सिगाङाव अब्लासो जासिगोन नङाब्ला जानाय नंला बे फाग्लाया बिराद डिस्टार्ब खालामबाय थागोन आंखौ है थांसैलै
ओइ गेन्द्रा बहा बहा थांबाय थायो दहाय थांनाय मानसियानो दासो सफैदों थै जाहैलानैसो थांदोंमोन आं ओमफ्राय लामायाव मानसिफोर लोगो मोनबोबायना एसे डायलग मारिनानै देरि जाबोदों आरो ओमफ्राय बे आखायावलाय माथो थै जेबो नङा माबा फर्मुलासो लिरलाबायनानै लाबोदों आं बेयाव मा फर्मुला बेलाय हरलायनायनि थै नाया हामालै हिनजावफ्रा बिदि नायलाबायनो फर्मुलाफोरखौ बेबो आंनि सेक्रेट मा फर्मुला दं आं हले नोंखौ बारा थिग मोनाखिसै दे मानसियानो माबा गोदाव सोरावसो जालांगासिनो दं आंखौसो गोदाव सोराव जालांगासिनो दं जालायबावो गावखौ थाल दंना गैया बेलाय बे सानफ्रामबो बे मबाइलाव फन रायलायहोनाया सोरजों रायलायो नोंलाय गोदाव सोराव मालायखौसो बुंलायबावो आं जायजोंखि रायलाया मानो नोंनो मानो नांगौ हाब मानो नांगौसो जालायबावो बे सानफ्रोमबो जे बे फनाव रायलायबाय थाग्राया सोर बेलाय सोर हा लाना फै सला मानसियानो माबा फाख्रि फिस्ला बुथि जालांबाय दसेनो गोमाब्रबग्रा दसेनो सोरजों सोर रायलायग्रा गोदाव सोराव हो बिगुर फिसाजोबगोनबो आं सोरजों रायलायखो दे आरो आंखौ सोरजों रायलायनाय नुखो लाबो नोङो मानसिखौ आं जायजों रायलायदों आंनि मोखाङाव गसंफैथों टारमास आंनि मेगना खाना हा आंनि मेगना खाना दाख्लैबो नैबाव रायलायबाय थानाया हौवाया थांहोआ रायो मालाबा बे न' सिङाव रायलायखोमानाय हा नुवाखै सानदों आंखौ नों मिथिगौ आं सोरजों रायलायो सोरजों रायलाया मिथिखायनोथ' सोंदों सल' नोंखौ बोरमा सारान हगारनाय बायदि सि गोजा गानहोसिगोन आं आंखौसो सि गोजा गानहोनो नागिरदों नोङो दम दं नोंनाव हा दम दं नोंनो सि गोजा गानहोजागोन हा साला गावबायदि फाख्रा सानदों नामा आंखौ नोंखौ दा साला बारालासिनो जोगोसनो जोनानै हारा मुरा सिफायनानैसो दोनजागोनहाय आंजों बारालासिनो दोननो नागिरलायबावो माबा खेरेथि खमफु गोरोंथां बालथां साला बेखौ सानफ्रोमबो बोरमा बेदर अमा बेदर दाउ बेदर जाहोनाया बेखौ बोलोफ्रानायसो जादोंलै मालाबा बियो दांमारगोन खोमालै आंखौ जानाय नङालै दिनैनिफ्राय आलु बाथोनसो जाबाय थानांसिगोन बेखौ नङाबा मालाबा लागाय मारबो हागौलै थिग गैया बेजों दंना गैयालै मानसियासो ओइ आदा गेन्द्रा आदा आसेना नायब्रा मानुस दा जायलासो माथो औ बाजै आदायालाय नोंदाया गैया नै दानिसो एसे सिगां ओंखारलांदों गैयाबालाय मोजांसो खामानिया आंना आदाजों नंखाया नोंजोंसो खामोन आंजोंलाय मा खामानिसै फै जिराय फै नांलायला खोमा बाजै सिङाव जिरायलायलांदां आदाबो गैयाबालाय सिङाव जिरायबा मानसिफ्रा नुबा एसे उसुबिदा साना बे बाहेरावनो जिरायनोसै बयबो नुनायनि आरामनो नै बारबो नांखादों है फाग्ला मेलेम गज' र' होमबालाय ओमफ्राय माथो खामानिमोन बाथ्रायानोथ'लै बाजै नों खोनाबा दुखुसो मोनगोन नामा नों आदाखौ थाल लादोंना लायाखै बिनि मस्लबखौ दासान्दि आलदा आलदासो नुगासिनो आं बिदिसो बिनि आखला ओंखायनोथ' दा माने आंजों खेंख्रा जालायबाय थादों बियो ओंखामखौबो दाना ज' जाफाला ओइ देखो नङालायनो मिन्थिखागौ माथो होनबा बाजैया होमबाथ' आं खिथालायनो दरखारानो गैला माथो ना खोनासंथारनो बाजै देलाय खोन्थालाय माबायदि बिनि मस्लबा माबायदि माने बाजै दासान्दि बियो गोदान लानायनिसो बेबस्था खालामगासिनो दं मोनथिदों एलाय बिनि मत्लबखौ आङो एसे हमनो हाखादों दाख्लैबो लेखा गांसे नुदों आङो बिनि आखायाव लाइजाम ना मामोनथाय आं नायनो लुबैबाबो होथाराखै बियो लाबोग्रोथोंहाय सोर हिनजावखौ लाबोयो आंबो नायगोन बे सालाखौ नङा माथो बाजै आरो बे लाबोयैनि सिगांबो नोंखौ खारग'बा होखारबाय थानो हागौ नों खारथारनाङा दै बाजै आरो जुदि बायसान्स लाबोथारनानै नोंखौ होखारबायबाबो दा खारथार बाजै नांगौबा बे हिनजाव गोदान लाबोमारोबा बे हिनजावखौनो होखार हरफिनथार होखारा जायो नामा होखारखागोन आङो जै फैबाथाय बेखौ दोखो बुनानैसो हरगोन आङो माथो बाजै बिदिसो सिरियास जानांगौ दा हिनजावफ्रा बिदिसो स्ट्रिक्ट जानांगौ अब्लासो हौवाफ्रा दद्रयो नङाबा आजिखालिनि हौवाफ्रा गांसो गोरलै नागिरग्रासो जाजोब्बाय जै लाइ होबाथाय लाफाखाबाय साननानै लादो बेखायनो बिराद सामलायनांगौ जायो आजिखालिनि हौवाफोरखौ लाफा खाहोआ आङो दिनैनो सामलायगोन आङो बेखौ फैथोंल' बे न'आव औ बाजै थाव गोथांजों एसे जारिना हो माजों जारिनाङा आंसो मिथिगौ फैथोंल' बियो बिनि बिगुरखौ सेलायनानै फिरफिलासो आलायगोन आङो
दे बाजै नों मा खालामनांगौ खालामदो आं दोरोनसै ओमफ्राय बाजै आं फैनायखौ खिथाथारनानै जायो। आदानो दे बाजै थाथ'दै साला हौवाया बिनि आखला बिदिसो जालांबाय आरो फैथोंल'हाय बियो दा हरावसो जाग्र' बेथा एबार हले गोग्गोम मस्ला होना फैखाबायलां जोजासिगोन बे दा हराव जारि जानाया खाथांखासै बे हिनजावाबो खारखानाय नंला बे मोजां गियान होना फैखाबाय आं फाग्ला हिनजावनि इन्सुरेन्स नांगौ बेनो थोस थोस थांसैलां फैथोंल' बियो अबेनि हिन्जाव गदाय लाबोनो नागिरदों बियो आंखौ सिनायाखै साला गेन्द्रा अबेनिफ्राय फैदों नोङो आरो सोर हिन्जावखौ लोगो हमहैया साला बोरमा फान्था मानो एम्फा सोर हिनजावखौ लोगो हमहैनांगौ आंलाय गोदावस्र होनलाबायखायो माथो बिलाय खर'फोरासो गाज्रि जाखो ना सोरनिबा सैमा फाग्लासो फैनानै अरनानै थांखो नामा बेखौलाय गोदावस्र बुंनायानो खारखायालै फाग्लासो बे बैसोआ सोरखौ मोननांगौ आंलाय दारि सारि मोनजोबनानैलाय खानायफ्रानो गैला नै सोरबा सिख्लाया सोरबा हिनजावा गोसोथोगोन आंखौ गोदावस्र बुंलाबायनानै जोबा माथो नोंनालाय खोथायाथ' लाजाखाया दाय मावनानै जेन आं दाय मावाखै मा दाय मावखोब्रा आंलाय दाय मावाखैबा मानसिफ्रा ओरैनो खोन्थाफैयो मोनथिजोबखाबाय आं नोंनि आखलफोरखौ नोमा नोम्फानि 10-12 बोसोर जालायलांबाय नों हाबा जानाया आंजों दिनैसो मिथिदों आंनि आखलखौ ए नंमारगौसो नोंनि आखला बिदि मार नङालै नों गावनो आंजों 10-12 बोसोर थाफाबाय नों दाबो आंनि आखलखौ मिथिया आरो आं मालाबा सोरबा हिनजावजों सोरबा सिख्लाजों बिदि लाइन मारिफेरदों नामा गोदावस्र बुंलाबायखायो माथो बे मानसिफोरनि खोथा खिथानायखौनो नों हय सानबाय बिसोरबा मा साननानै खिथाफैदों गोदावस्र बिदिनोथ' न'खरफ्राव दावराव जायोलै मालायनि खोथा लानानै एसे साननांगौ मानसिया नंगौना नङा आखलखौलाय नोंनो मिथिखागौ माथो आंनिखौ गासिखौबो मोनथिनायालाय मोनथिखागौ थेवबो मा नंगौ बायदि खोन्थाफैयो नालाय ओंखायनो फोथायबाय आरो आंबो बिदि फोथायलाबायनाङा मानसिफोरनि खोथा बुंनायखौ गावनि मेगनजों नुथारबासो फोथायनांगौ आंसो नोंखौ सन्देह खालामदोंमोन लायो फन रायलायबाय थानायखौ सोरजों रायलायबाय थायो बेबा होननानै दाना आंखौसो उल्था सोरजोंबा लाइन मारदों जालायबावो आंलाय सोरजोंथो रायलायनांगौ आंलाय न'नि मानसिफोरजोंसो रायलायहरो दा न'नि मानसि बिदि गदेरलायनाय रायलायो नंथारालै बे न'नि मानसि गोदाव सोराव बिदि आंखौ सानलाबायनाहाय गावनो बिदि नालाय ओंखायनो आंखौबो बिदि सानदों बियो जाबायलै जाबाय दाहाय नांलायनोसै दा मानसिफोरा नुलांबा लामानिया गोदावस्र गारि सानगोन बियो नांलायबाय थायो होननानै नांगौबा दा मोनायाव मोजां नांलायसै न' सिङाव थुदो दाहाय नांलायसैलै थुदो